5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय महिला उद्यमिता अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे बिग आपडेट ओंखारनाय फैदों। जोङो बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव ए टु जेड डिटेल्सआव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। बे आपडेटआनो जाहैबाय जाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरा बे महिला उद्यमिता अभियान स्किम आसाम गभर्नमेन्टनि दाउ अमा बोरमा बेफोरबायदि नोंथांमोननो बिजनेस मावनो फिसा फिनला बिजनेस मावनो आसाम गभर्नमेन्टआ 10,000 रां बे महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। बेनिनो मोनसे निउ पर्टेलाव जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदों नोंथांमोननि नाम मोनसे डेटा बेयाव डेटाखौ नोंथांमोना गावबागावनि मबाइल फनावनो बोरै चेक बानायनो बेनि नाम लिस्टखौ नोंथांमोननि नाम लिस्टआ दंना गैया बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। जुदि नोंथांनि नामा बे निउ लिस्टआव नामा दं अब्ला नोंथांमोना 100% नोंथांमोना थाबैनो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय बिजनेस मावनो सोनो बे 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। जोङो नैबे भिडिअ'नि गेजेराव बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसआव नायगोन। नोंथाङा गावबागावनि मबाइल फनावनो बे निउ पर्टेलाव नोंथांनि गावबागावनि डाटाया नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा बे डाटाखौ नायनो थाखाय आङो भिडिअ'नि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होना दोनदों। नोंथाङा बे लिंकआव क्लिक खालामबानो नोंथाङा बेयाव इजियावनो नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन। आरो नोंथाङा गुगोलावबो नोंथाङा नैबे लाइभलिहुड नैबे ट्रेकिं सिस्टेम नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै नोंथाङा इजियावनो नोंथाङा बे डाटायाव नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा इजियावनो चेक खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों फाइनान्सियेल इयार नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। नैबेयाव जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि फाइनान्सियेल इयारखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों फाइनान्सियेल इयार नैबेयाव 23-24 नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों 23-24 नैबे 2023-24 नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामना होबाय। बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक खालामनो नांगोन। जोङो दानिया बेयाव डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक खालामनोसै मोनसे डिस्ट्रिक्टखौ जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक खालामना होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। जोङो बेयाव ब्लकखौ बेयाव मोनसे क्लिक खालामनोसै। नैबेयाव ब्लकआ थागोन नोंथाङा गावबागावनि ब्लकखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ क्लिक बानायबाय। दानिया नोंथांनि बेयाव VCDC बेखौ ग्राम पन्सायत बुङो नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव नैबेयाव गावबागावनि VCDCआव मोनसे क्लिक खालामनानै बेबायदि होगोन। दानिया नोंथांनि बेयाव भिलेज नोंथांनि बेयाव भिलेजखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव दानिया मोनसे भिलेजाव बेबायदि क्लिक खालामबाय। नोंथाङा गावबागावनि एक्जेक्ट बेयाव भिलेजनि नामखौ क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथाङा नामखौ नैबेयाव क्लिक खालामनो नांगोन। बेयाव गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम थागोन बेबायदि गावबागावनि। दानिया जों बेयाव मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव बेबायदि क्लिक खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे सार्चआव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि नोंथाङा एक्जेक्ट बेबायदि गावबागावनि सेम नोंथाङा डेटायाव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा बेबायदि सार्च खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव सार्चआव खालामबाय। सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नोंथांनि गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंथांनि गासैबो बेयाव मेम्बारनि नामखौ नुगोन आरो नैबेयाव टटेल इनकाम बेबायदि नोंथाङा नुनो मोन्दों आरो इयाव इनकाम नोंथाङा पार्सेन्टेजखौ नुनो मोन्दों। बेबायदि नोंथाङा बेबायदि बेयाव निउ पर्टेलाव बेबायदि गासैबो जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायदों बेबायदि जुदि डाटाया गासैनियाबो देखायजोबोब्ला नोंथाङा थाबैनो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोनबाय दं। नोंथांमोना बेबायदि गावबागावनि नामा दंना गैया बे गोदान पर्टेलाव नोंथाङा बेबायदिनो चेक खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।